खोनासं, नोंनो आं मोननैसो खोथा खिन्थानि। नों सानदों नामा देरहानाया ओरैनो फैगोन, गावनो गाव सम सफैगोन? अब्लाथ' आं उन्दुनानै थाबाय थागौमोन, समखौ नेबाय थागौमोन। देरहानो थाखाय नों अरायबो खामानि मावनांगोन, थि नोजोरजों, मेङाजासे। बावगोमानानै थाब्ला जानाय नङा। जिउआव बैफोरबादि सुबुङासो देरहासार जानो हादों, जाय थोजासे फेलेंनि गेजेरजोंबो नाजाथाबदों, थोजासे गोग्लैनायनि उनावबो गावखौ हमथादों आरो उथिखांदों। देरहानायखौ मोननो थाखाय नों गासैबो बिथिङाव पारफेक्ट जानांगौ बेनि गोनांथि गैया। नोंनियाव गासैबो सोंनायनि फिननाय थानांगौ बेनिबो जेबो गोनांथि गैया। नाथाय नों गावनि सिमांखौ फोथायनांगोन, बोजबनानै लानांगोन। दावबायलांनाय लामानि सायाव नोंहा गावनो फोथायनाय थानांगोन। आरो बयनिख्रुइबो गोनांथारसिन, नों गावखौनो गाव फोथायनांगोन, गोख्रोङै फोथायनांगोन। दिनै एसेनोसै।